So खुलुमबाय बयखौबो गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोन गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय गिबि गिबियावनो आरोना आङो दसे माने खामानि मावनो नागिरदों आरोना नैहायो माने नैबे लाइनखौ माने ओरैजाय बानलु सिब्र गायगोन आरोना बे लाइन मोनसेल' गायगोन आरोना न'आव जानो थाखायल' खमैबो बेहाय 10थासो जागोन आरोना 10 बिफां माने बे जिगाब होदोंना ओरैजाय लाइन मोननै दं आरो ओरैजाय लाइन मोननै दं बेहाय माने जोगोनार गायगोन आरो एसेल' गायगोन आरोना न'आव जानो थाखायल' गायगोन आरो ओरै दङ लाफा दङ कफि दंहाय फुलकफि दं बान्दा कफि दं कफि दं आरोना ओमफ्राय ओरैबो दं आलु दं गोरलै देन्जार ना दसे मावनोसै आरोना जोबहांबाय भिडिअखौ नायबाय था आरोना जोबजासिम नायबाय था एसे मावनोसै आरोना स' नैबेखौ माने जिगाबखौ आरोना नैहाय माने हाग्रा खिलिनो थाखाय होगोन आरोना गेजेरावबो आरोना एसे देखायनोसै आरोना नै केमेरा बेनबो गैया नालाय गावबागाव हारसिं हमनानै गावबागाव माबाबाय आरोना होनोसै आरो बुखांबाय गायदोंमोन आरोना ओमफ्राय हाया गोरानद्राय बेनि थाखाय जायासै ओमफ्राय डाइरेक्ट माने बेहाय माने सुखांबायदोंमोन आरोना बे गोरानद्रायखाय जायासै आरोना बेखायनो माने बानलु सिब्रखौ गायना होनोसै होनबाय नालाय बानलु गायना होनो नागिरबाय आरोना दङ आरोना दे नायलांबाय था दे सल'खौ नैखौ माने हासार माने केमिकेल हासार जेनेबा इउरियाफोर होनाय बायदि नुगोन आरोना नाथाय बेहाय जेबो बिदि हासार होनाय जायाखै आरोना जास्ट अर्गेनिक हासार गोबोरखि हासारल' होनाय जादों आरोना बरिया माने दासो थोबांबाय आरोना नै बिबार फिसा फिसा जाहांबाय आरो ओइथिंबो गायबावदों आरोना नै ओइथिं गोदान गायदों आरो ओरैबो अलकफि गायदों आरो अलकफि गायबावबाय एसेनो उनावहाय जानो होननानै ओमफ्राय ओरैजाय लाइ गायदोंमोन आरोना मैयाहाय गायदोंमोन ओमफ्राय एसे रानथब जादों आरोना फार्स्ट गायजेननाय नालाय बिदि जादों आरोना ओइथिंबो गायदों नै एसे मोजां जाहांबाय आरोना नैबे फुलकफि बान्दा कफि अलकफि आरोना अलकफि नै उन सिगां जाजोब्बाय आरोना गायनाया गासिबो ओमफ्राय फिसा गिदिर नुदों आरोना नै जास्ट 30 डेनि उनावहाय मोनजासिगोन आरोना 30 डे थाबावगोन मोनजासिगोन बारा गैला नै बे आङो एसे दुगैखांनानै ओरैजाय बारिथिं बेरायफैलायबाय आरोना जानो बारिया नाय ओरैजाय माने हाग्राबारि जाजोबनानै आरोना हाग्राबारि जाजोब्बाय नालाय नैहाय गय बारियावहाय ओमफ्राय जिगाबखौ डाइरेक्ट खालामना होबाय डाइरेक्ट माने हाग्राखौ दानस्राङालासिनो डाइरेक्ट होखाबाय आरोना दानस्रांनो बारानै मोनाबाय नालाय नै खोमसि नुबाय आरोना नै बारा मोजां नुवासै फुख्रिबो बिराद सेम रानदों आरोना नै नोगोद खुवा खुदों नालाय दासान्दि नै खुहांबाय नै दानो मोनाबाय नालाय खुहांबाय नै आरोना एकदमबारे स' ओमफ्राय गाबोनथ' 31 समफोर 1 जानुवारि माने 2026 आरोना 2025आथ' जोबनानै थांसिगोन स' लोगोफोर बयनिसिमबो हेपि निउ इयार एडभान्स आरोना गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय होमबा नोंथांमोना जाबायदि आंखौ 2025आवहाय जाबायदि सापर्ट होदोंमोन आरोना बेनिफ्राय बांसिन आरोबाव आंखौ अनसायबावगोन माने सापर्ट खालामगोन होननानै नोंथांमोनावहाय आसा खालामबाय स' नोंथांमोना सापर्ट खालामबानो माने आं माने भिडिअ बानायनो माने गोसो जागोन आरोना नोंथांमोना सापर्ट खालामाबा माने भिडिअ बानायनो गोसो जाया आरोना अननानै नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय आरोना लाइक शेयार खालामबानो जाबाय नोंथांमोनाहाय माने बारा निउ इयारखौ माने गोजान जायगाफ्राव बेरायहैनानै पिकनिक जाहैयो आरोना नोंथांमोनाहाय गावबा लाइफखौ साबधान मानो होनबा गोबां एक्सिडेन्ट जानाय खोनायो जों बोसोरफ्रोमबो ओमफ्रायनो जुमाय लोंलाबायनानै बिदिनो बायदिसिना आरोना जुदि जुमाय लोंग्रायाबो जायो लोङियाबो जायो आरोना लोंग्रायाल' दाय नङा जुदि लोंनानै नों मोजां सालायबाबो माने लोंग्राफ्रा सौखिखायो आरो नोङो माने बुंनो हाया आरोना मा समाव मा जायो आरोना मानसिनि जिउसो नालाय बेखायनो गावबागाव लाइफखौ सेफटि खालामनानै नोंथांमोनाहाय हेपि निउ इयारखौ बरायहरदो गोदान मिजिंजों गोदान सिमां लानानै
बेखौनो आसा खालामनानै नोंथांमोनखौ आंनि गोसो गोथारनिफ्राय नोंथांमोनखौ हेपि निउ इयारनि एडभान्स हेपि निउ इयारखौ जासिहरनाय थाबाय। स' नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट होलांबाय थागोन होननानै 2026आवहाय नोंथांमोनखौ आसा खालामनो थाबाय। स' नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय हेपि निउ इयार बयनिसिमबो। स' थेंक इउ।